माबा गंसेल' खमायदो नामा गंसेल' रेडि मिउजिक बान खारले दे गारि जामोनसै सियार मोनैनि आरो मा गंसेखौ हगारगोरो नोङो गंसे एक्सट्रा दोनो नोङो साला सियारा एसे गोजान गोजानबो गंब्रैल'सो जानांसिगौ साइडआव दोनहरदो रेडि जाबाय जाबाय मिउजिक गैया गैया मासै बाजियासो गैया बाजिसो गैया बाजिसो गैया बेबायदि गैया नों सिरिथा नों मिथिया बिमाखौ खेलाखौ दाखि दैदेनदोंमोन बिथांमोना नायजों मा रोखोम जादों थिगैनो दं ना थिगैनो दङ आदसा रेडि सेरा समानै रोंदो एसे हरदो सामब्राम मिउजिक न'नि गोजा खारना लांदो दे सादों एबार खारनांगौसो मिथिबाय जा लासै लासैसो थाबायो बिसोर खाराबा जाया माबा मानसिखौबोसो लाखिनानै थाबायो एबार खारनांगौ बिराद स्पिड खारनांगौ एबार जों दा साबसिन दंबावो साथाम जोङो बेखौ 5 सेकेन्ड थर्ड लानाय जागोन 5 सेकेन्ड थर्ड रेडि मिउजिक दा बिसि बिथाङा थेराव रोंबाय अरा नोंसोर दङ अंसा बिजों सिदाबा दामनो जाबा औ मोखांनि जायगायाव दे जिरायनो नोंनियावहाय रेडि सानैल'सै दा बिथाङा सियाराव जिरायनो मोनगोन बे उनाव हमनाया जाया सियाराव जिरायनो मोननायखौ लादो जाय बिथाङा सियाराव जिरायनो हागोन बेनो औ बे बिथाङा फार्स्टआव थांबाय जाय बिथाङा